Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा BCBनि जि एनुवेल कनफारेन्स बिनि आङो माखासे नोंथांमोननो भिडिअ दिन्थिलांगोन जोंहा बियो खुंजादों जोंनि बरो बेप्टिस्ट कन्भेन्सननिनो सिङाव थानाय जोंहा आम्बागाव दखरानि आम्बागाव बेप्टिस्ट मण्डलियाव नैबे 47थि बोसोरारि जि BCBनि एनुवेल कनफारेन्स जोंहा बियो खुंफुंजानो थांगासिनो बियो दिनै मोनाबिलिनिफ्राय जागायनानै जोंहा 23 अक्ट'सिम जागोन 21, 22, 23 बे सानथामनि हाबाफारि आरो बेयाव आङो हानायसेबांखौ बाहागो लानानै नोंथांमोननो बे हाबाफारिखौ आङो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन दे लोगोफोर नायलांबाय था जोंहा दायो हाबाफारिया जासिगोन जोंहा नैबेनो मेन गेटआ बेनिफ्राय आरो जोंहा नैबे जिथुनिखि आम्बागावनि गेवलां गेलेग्रा फोथार नैबेयाव बियो खुंफुंजादों मा होनना बुङो गेटआ जोंहा नैबिदि बेनिफ्राय आरो दिनै मोनाबिलिनिफ्राय जागायगोन दा 47 Biennial Conference Boro Christian Board BCB JYF नैबिदि आरोना दायो जोंहा सिङाव बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाय हाबाफारिया जागायबाय दिनैनिफ्राय आङो बेयावनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै आरोना माबायदि प्रग्राम जायो आरो हाबाफारि जायो नायलांबाय था लोगोफोर जोंहा नैबेयाव नैबे मेन फ्लेगआ जाहैबाय जोंहा BCBनि ओमफ्राय आरो नैबेयाव बबे डेनिमेसन दङ जोंहा गासै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6-7टा डेनिमेसनजों लोगो नांनानै जोङो नैबे BCBखौ खुंनाय जायो आरोना लोगोफोर दे अब्ला हाबाफारिफोरखौ नायलांबाय था दिनैनि बे हाबाफारियाव मोसानायबो प्रग्राम नुनो हागौ नै बिथांमोनहा मोसागोनदां बहानि मोसाग्राफोरा आम्बागाव दखरानि मोसाग्राफोर ना थिगानो दे टिमा जोंहा बिथांमोनानो ना दिन्थिनो नाजागोन ना मोजाङै दे जोंहा बाख्नायनाय सिबिनाया जाबाय थादों सिङाव आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन दे
Him, and let us call upon His name so that He will anoint us with His Holy Spirit, and through Him He will work wonders in our lives. बेजों जोंनि जिबनखौ दाङो जों जेन थारैनो सोलायनानै बिनि मुङै रोजाबबाय थानो हागोन, बिनि मुंखौ बाख्नायबाय थानो हागोन, आरो सानसे समाव बिनि थाखाय साखि होनानै गुबुननि लागै स्रां जानो हागोन. जों फै लोगोसेनो आरज खालामनि जोंनि पापफोरखौ जों सिमान लानि आरो जोंनि महान निसाखौ जों हामबाय होननानै आरज खालामनि. लोगोसे बयबो जों आरज खालामनि. सोरगोआव थानाय जोंनि जिउनि बिगोमा गोथार नों महान बोलोग्रा गेदेर इसोर, नोंनि अनगायै सोरखौ खुलुमनो, नोंनि अनगायै सोरनियाव थांनो जोङो अ आफा नोंनि गुरियाव फैदों बे समाव नोंनि मुंखौ रोजाबनो नोंखौ हामबाय होननो जोंनि लागै गावनि सासेल' बिसाखौ हरनायनि थाखाय अ महान बोलोग्रा गेदेर इसोर नोंनियाव फैदों आफा जोंनि आरजफोरखौ जोंनि मेथाइ रोजाबनानै नोंनि बाख्नायनायखौ खोनासं. फोरखौ जों सयख'नो ला, जोंहा जेबो मोजां गैया, बेनिखायनो जोंनि गासै गोरोन्थि फावफोरखौ नों निमाहा खालाम. अराय सम नोंनि मुङा बाख्नायजाथों. दिनैनिफ्राय जागायजेननानै रबिबार मोनाबिलिसिम जों आफा नोंखौ बाख्नायगोन, खुलुमगोन, सिबिगोन, नोंनि मेथाइफोरखौ रोजाबगोन आफा, नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंगोन. फैदो दानो जोंजों लोगोसे थानानै जोंखौ दैदेनदो आरो नोंनि गोथार जिउजों सुफुंनानै आफा नोंनिफ्राय खोनासंनोल' नङा नाथाय जिउ सोलायनानै नोंनि साखि होग्राजों जानो हागोन, जोंनि खामानिफोरखौ गोसो होनानै मावफिननो हागोन. बेबायदि नों आशीर्बाद होना जोंनि पापफोरखौ नों निमाहा खालामनो जोंखौ नोंनियाव लानानै अराय सम दैदेन. हालेलुया. नोंनि मुङा अराय समनि थाखाय बाख्नायजाथों. जोंनि गासै आरज हामबाय होननानै जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिनाय जाबाय. आमेन. अननानै बयबो जिरायगोन.